Opening sir opening. Hah? Hah? Kokrajar nungna? Hah? Nungna? Kokrajar nungna? Hello लोगोफोर, welcome to my channel लोगोफोर। बोथोरा बिराद दुंगास्राना बे समाव सोरबाया लोमजायो सोरबाया बेमार माने जायफोर दङ बेफोरो बारा जायो प्रेसार स्ट्रक जायो हार्ट स्ट्रक जायोना गरम सयजनो हाया दा खर' फुखन्दा नांनानै दङ मोनसेबो खामानि जाया बेनि खामानिखौ जायोब्लाबो स्ल' जायो बिदिनो बोथोराबो गाज्रि बयहाबो बोथोरजों लोगोसे बिराद जेंना दा बे समावनो नैबे बोथोरावनो गथ'फ्रा मा सोलिगासिनो बे गैया सार माबा टाइम जायाखै बे समावनो गथ'फ्रा मा मावदों माने सिगांनिफ्रायनो हमजानाय एंगारगासिनो थादों अब्लाबो मा होनदों मानिया साबा क'क्राझारनि हमजादोंनो गासिबो क'क्राझारजों क'क्राझार मा जायगानि जारोमोन बाव मानो फैदों क'क्राझार मा जायगानि